थानाय जुलाई दाननि 16 सालमारिव मध्य गनिया मारा एडिसि भिलेज गरचन्द्र गामिनि ताखक निरञ्जन देबरमा अनहायथक सुजा याखालांमानि आबोबै बेलायबिनि नक नुखं बिरमानक लायखा बुमा बुफा बिहिक बुसाबुदिनो याकारै मताय चालांखा नक नुखंगोबो रां पैसानि जोंजाल अमहाय कक्तमानै थांगिचुबैखा थैथांजाक ताखक निरञ्जन देबरमानि नक नुखंग दिप्रामथानि आदंर खरकसा आदं साका बुबाग्रानि नाहार मक्तै खिमुइनो जुगिया बिरमानो क्लाइजारनो तिनि अमहायके चुबरानै माफायकाहिनि साका सिनि ताखक निरञ्जन लाई थांनाय 16/7/2021 बनि लांमा चलांखा ताय जों बेलायखौनो दुखु नांजाक ताय बेलायखौनो खाखामजाक तिताम निंखांखाय बवा संनो याखारि थांमानि बागै बनि लांमा रेस्ट इन पीस अंथों ताय बसुपना हबो गाहाम करू दंथों ताय वानसुगो जों बंनि नुखुङो बनि बिहिक बुसा ताय बन साजार खरकसा ताय साजार खरकसा ताय बनि माफा कथां दंखो ताय अजराव अमरसु यासेनसिमुनि लाई थांमान बागै जों बेलाय खाखामजाक बनि बागै बेलाय दुखु नांजाक ताय बंनि नं नुखुङो बाहायनो कायथ' थांसुंगो सुबावै दंथों नायखुलि दंथों जों अमान बागैनो जों बं नुखुङो फायलायजाव सिनियर मदगैनार मारानि जत चेयरमैन वाइस चेयरमैन ताय सेंक्रा ताय दङ फायजाक जे मानतै जा सुक्तै जों सुबानान हमै बं नुखुङो जों फायलायजाक हानबगै सिनि जत चेयरमैन ताय दङ मानि खाने हामजाङा ताय सिबाय याख्र ताय अमहायकेनो सिनि महाराजानि दागिमु केबो थै दंखे केबो हस्पिटाल लायजाक दंखे केबो चुगिया दंखे बंनो सिनि जाया सुगियानो सुबानानो बागै सिनि महाराजानि दागिमु बायसिन फैलायजाक ताय जों सुबायबो थांनाय ताय सुबानाय अमहायकेनो सिनि आमसाय ताय कामि आमसाय जत हास्ते गोनाङै जों सुबातैनो सिनि दिब्रमथनि जत सेंक्रा ताय दं ताय लिडार्स सुबाथों ताय सुबाय मानथों होनै आं पकेसारो तायबो अंखा खामो दिनैहाय जराव बनि बसाबुति खरंनै दङ बंनि परिथानि रगो जों सेटअपनाय सिन महाराजानो जों कंमुं तै थानाय बनि बसाबुति रनो थिनांगौ परिनानि बागै ताय सुबछु तेबो हांकरि मानान बागै सिन महाराजान थानियो जों कयनाय ताय सिन दिब्रमथनि जत आदंरनो कयनाय मुहायकेनो हास्ता हापङाव सुबानानि बागै ताय अजराव दुखु नांगौ बनि माफाबो बनि बाबाबो हानिया बनि बाबानि बागैबो बिसि जा बियो बा बिसिनै गलायजाक नगो बनो वाहिनो जों बोसांरो बाइके सुबायमान बाइके जों हस्पिटालाव बिथि बोराय रिमान आबन बागै